खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो गोबां गुसु जानायनि थाखाय बिटिसिनि सिङाव थानाय गासैबो फरायसालिफोरखौ 3 जानुवारिसिम बन्द खालामनो थाखाय फोसावनाय जादोंमोन दा बे बन्द फोसावनायखौ आरोबाव फोलावनानै होबावबाय अदेबानि 3 जानुवारिखौ फोलावनानै 6 जानुवारिसिम बन्द फोसावबाय बिटिसिनि सोलोंथाइ बिफाना डाइरेक्टर अफ एडुकेशन बिटिसिनिफ्राय बिथोनखौ फोसावदों गोबां गुसु जानायनि थाखाय बिटिसिआव थानाय गासैबो सरकारि प्रभिन्सियेलाइज्ड आरो सरकारि नङै एलिमेन्टारि स्कुल सेकेन्डारि स्कुल आरो हायर सेकेन्डारि स्कुलफोरा 6 जानुवारिसिम बन्द थागोन फरायसाफोर आरो रायजो राजानि रैखाथिनि थाखायनो बेखौ बन्दखौ फोसावनाय जादों नाथाय गासैबो आनजादफोरा जेबो सोलायालासे सिगांनि होखानाय रुटिन बायदियैनो थागोन खालि फरायसालिफोरखौल' 3 जानुवारिनि सोलायै 6 जानुवारिसिम बन्दखौ फोसावनाय जाबाय गुसु जानायनि थाखायनो बे बन्दखौ फोसावनाय जादों बिटिसिनि सिङाव थानाय गासैबो एलिमेन्टारि स्कुल सेकेन्डारि स्कुल आरो हायर सेकेन्डारि स्कुलफोरा 6 जानुवारिसिम बन्द थासिगोन सोरांसि समाव बांग्रिं मावनायखौ नोंथाङा हमदांनो हादोंना बोसोर गोदाननि गिबि बांग्रिं मावदों थांनाय हरनि समाव सोरांसि 4:17 बाजियाव बांग्रिंआ सोमावग्लुंदों बांग्रिंआ 5.6 मेगनिट्युड गोख्रोंजों सोमावग्लुंदों आसामनि मरिगावनिफ्राय 14 किल'मिटारावमोन एपि सेन्टारा फुंनि 4:17 बांग्रिंआ मावदों जायजों आसामानो मावग्लुंदों आसामनि अनगायैबो भारतआव मावदों आरो भारतजों नांजाबनानै थानाय खाथि खाला हादरफोर जेरै बांलादेश नेपाल म्यानमार भुटान आरो चाइनायावबो गोहोम गोग्लैदों नाथाय बे बांग्रिं मावनायजों खहा जानायनि रिपर्टखौ दासिमबो मोननो हानाय जायाखै जायनाखि बे जाथाया सोरांसि समावसो जादों बेनिखायनो सोरनिबा खहा जानाय न' बां बायनाय सोरबा सुबुङा जोखोम जानो गोनां जानाय बेफोरनि रिपर्टआ दासिमबो जोंनिसिम रोखायै सफैथ'वाखै 2026 मायथाइयाव गुबुन गुबुन खामानि मावनो आखायाव लादों बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया माखासे खामानिनि थाखाय बाजेट बानायनाय जाखाबाय आरो सेंसनबो जाखाबाय होननानै फोरमायथियो मा खामानिखौ मावनो आखायाव लादों बेनि सोमोन्दै फोरमायथिनानै होदों हाग्रामा महिलारि बिथाङा क'क्राझाराव बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेजाव गार्लस हस्टेल लुनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बेखौ फोरमायथिनानै होदों बे हाबाफारियाव बाहागो लानानै 2026 मायथाइयाव मावनो आखायाव लानाय माखासे खामानिफोरनि सोमोन्दै बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला क'क्राझाराव बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेजाव गार्लस हस्टेल लुनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवनाय जादों 3 थालानि जागोन बिल्डिंआ गासै 8 कोटी 20 लाख रांजों लुनाय जागोन होननानै फोरमायथियो बेनि अनगायैबो चिरां जिल्लायाव प्रेम सिंह ब्रह्म अडिटोरियाम हल लुफुंनाय जागोन 30 कोटी रांजों लुनाय जागोन होननानै फोरमायथियो बिथाङा बेनि अनगायैबो अदालगुरियाव मिनि सेक्रेटारियेट लुनाय जागोन 150 कोटी रांजों लुनाय जागोन बेनि थाखाय बाजेटआ सेंसन जाखाबाय होननानैबो फोरमायथियो बिथाङा लोगोसेनो दतमायाव स्पर्ट्स स्टेडियाम लुनाय जागोन 15 कोटी रांजों लुनाय जागोन बेनि थाखाय बाजेट हमनाय जाखाबाय क'क्राझाराव केडिएसए स्टेडियाम लुनाय जागोन 20 कोटी रांजों लुनाय जागोन बेनि बाजेटआबो सेंसन जाखाबाय होननानै फोरमायथियो बेनि अनगायैबो डक्टर भुपेन हाजरिका मेम'रियेल पार्क बानायनाय जागोन 30 कोटी रांजों बानायनाय जागोन बेनि थाखायबो बाजेटआ जाखाबाय होननानै फोरमायथियो जुबिन गार्ग मेम'रियेल पार्क बानायनाय जागोन नाथाय बेनि सेंसनआ दासिम जाथ'वाखै बा बाजेटआ दासिम जाथ'वाखै होननानै फोरमायथियो बेफोरनि अनगायैबो जोङो लामा दालांनि खामानिखौ मावगासिनो दङ नाथाय बेफोर जोंनि समयनि रां नङा प्रमद बर' सरकारनि समनि रांसो बिथांमोनहा रांखौ जानानै फोजोबनो हायाखै बे रांजोंनो जोङो खामानिखौ मावगासिनो दं होननानै फोरमायथियो खामानि मावबाय थायोब्लानो फैसा फैबाय थागोन भारत सरकारनाव फैसानि आंखाल गैया होननानैबो बुंथियो हाग्रामा महिलारिया बर'नि दोरोङारि मोसानाय बागुरुम्बा मोसानायखौ दिन्थिफुंनो थाखाय थागथियारि फैगौ 17 जानुवारियाव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांनि सिगाङाव दिन्थिफुंनो थाखाय थागथियारि बेनि थाखाय जेरैथिंबो थागथियारि खालामनाया जागासिनो दङ गुवाहाटीनि शिल्पग्रामावबो बागुरुम्बा मास्टार ट्रेनारफोरनि ट्रेनिं जागासिनो दङ बेबायदिनो मोनफ्रोमबो जिल्लायावनो मास्टार ट्रेनारफोरनि ट्रेनिंआ जागोन फैगौ 17 जानुवारियाव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा आसामाव दावबायफैगोन बिथांनि नुजाथिनायावनो 10,000निबो बांसिन मोसाखावरिफोरजों लोगोसे दामग्रा देग्रा बिथांमोन आरो मेथाइ रोजाबगिरि बिथांमोनहा बागुरुम्बा खेबसेयैनो मोसानानै दिन्थिफुंगोन आरो बुहुमावनो मोनसे जारिमिन सोरजिगोन ट्रेनजों सौग्रावनानै सासे सिख्लाया गावनि जिउखौ खोमानानै लानो गोनां जादों मुङा सीमा दास नलबारि घाग्रापाराव जादों बे जाथाया दादार एक्सप्रेसजों सौग्रावनायनि थाखाय सीमा दास मुंनि सिख्लाया जिउ खोमानो गोनां जादों बे जाथाया जाब्रथाय ना गावनि जिउखौ फोजोबनानै लानाय जाथाय बेखौ दासिमबो रोखायै मिथिनो हानाय जायाखै सुबुंफ्रा सन्देह खालामनाय बायदिबा सीमा दासआ गावनो रेलनि मोखाङाव बारसोमदों जायजों बे जाब्रथाया जानो मोनदों
बे समाव आसामनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे गासैबो रायजो राजायानो नेनानै दङ बिधान सभा बिसायख'थिखौ। माब्ला जागोन बिधान सभा बिसायख'थिया? रंजालि बैसागुनि सिगांनो जानो हागौ बिधान सभा बिसायख'थिया। बेखौ फोरमायथिदों हाग्रामा महिलारि बिथाङा। एनडिए हिसाबै गेलेनायाव सोर बेसेबां मासियाव गेलेगोन? बेयो दासिमबो जोबथा थांखि जायाखै, नाथाय जों गोबां मासि बिगोन। 100 बियोब्ला 50 नङाबा 80बो मोननो हागौ। बेयाव गोरोबलायनाय थागोन होननानै बुंथियो हाग्रामा महिलारिया। इउपिपिएलआ राजखान्थि दोलोखौ जुदि बिजेपिआ दिल्लीआव आरो रायजोआव लायोब्ला जोंहा बुंनो गोनां जेबो गैया। नाथाय इउपिपिएलआ बिटिसिआव बाहागो गैया आरो आं बिटिसिआव इउपिपिएलजों थाया होननानैबो बुंथिबाय हाग्रामा महिलारिया। नाथाय एसेम्ब्लि आरो एमपिआव बिजेपिआ बुजाबुजि खालामोब्ला बेयाव बुंनो गोनां जेबो गैया होननानै रोखायै बुंथियो बिथाङा। इउपिपिएलआ एनडिएजों थायोब्ला बुंनो गोनां जेबो गैया होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा गोरलैयैनो बुंदोंब्लाबो रायजो राजानि गोसोआव मोनसे सोंथि बेरखाङोदि बे बिधान सभा बिसायख'थियाव बिपिएफआ एनडिए हिसाबै बिटिसिआव गेलेगोन, जेराव इउपिपिएलआबो एनडिए हिसाबै बे समाव दङ आरो फैबाय थानाय बिसायख'थियावबो एनडिएजोंनो इउपिपिएल दोलोआ थायोब्ला बेयाव बिजेपिआ इउपिपिएलजोंबो मासिनि बुजाबुजि जागोन। अब्ला जाय बियाबाव इउपिपिएलनिफ्राय बिजाथि फसंगोन बेयाव हाग्रामा महिलारिया गावनि बिजाथिखौ फसंगोन ना फसङा, एबा बेबायदि थासारियाव हाग्रामा महिलारिया दोलो हिसाबै मा थांखि लागोन, बेयो मोनसे सोंथि बेरखाङो। नाथाय बेफोर गासैखौबो समाजआ फोरमायगोन। खाथियाव दंसै बिधान सभा बिसायख'थि। बिधान सभा बिसायख'थिखौ लानानै बबेबा राजखान्थि दोलोआ सोलो खालामनो सानदों नामा? जायनि नखराव सानैल' भटार दङ बेनि नखराव सिनाय मोनै 3 सुबुंनि मुंखौ सोसनदेरनाय, बा नखराव 7 भटार थानायफोराव आरोबाव सिनाय मोनै 6 भटारफोरखौ सोसनदेरनाय, जायखौ जेबो सिनाया बा जेबो सोमोन्दोआनो गैया बेबायदि सुबुंखौबो सोफादेरनायनि अजद सिखांदों। बिथांमोना फोरमायथिदों दि नखराव गासै 7 भटार दङ, नाथाय बे एखे हाउस नाम्बार एड्रेसावनो सिनाय मोनै 6 सुबुंनि मुंखौ सोफादेरदों, जायजों गासै नखराव 14 सोद्रोमा जादों। बेबायदिनो गोबांनियाव सिनाय मोनै सुबुंफोरनि मुंखौ सोफादेरदों होननानै फोरमायथियो माखासे रायजो राजाफ्रा। बेखौ लानानै बेरेखा दोलो आरो रायजो राजानिया सोंथि खालामदों। आसामनि थागिबि नङै बिहार, इउपि आरो गुजरातनि सुबुंफोरनि मुंखौबो आसामनि भटार लिस्टआव सोफादेरदों होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। बिहार, इउपि आरो गुजरातनि सुबुंफोरा हटेलाव थानानै गावसोरनि मुंखौ आसामनि भटार लिस्टआव सोफादेरदों, बेनि थाखाय सांग्रां था होननानै बिएलअनिफ्रायबो बेरेखा दोलोनि दैदेनगिरिफोरखौ बुंथिदों होननानै फोरमायथियो। जायनाखि बिहार, महाराष्ट्र, हारियाना आरो गासै भारतआवनो एसआर सोलिदों, आसामावबो एसआरनि गेजेरजों भटार लिस्टखौ बानायनाय जादों होननानै फोरमायथियो बेरेखा दोलोनिफ्राय। बिएलअआ थैनायनि मुंखौ आलादा, 8 बोसोर बैसो जानायनि मुंखौ आलादायै लिरनानै लादोंमोन, नाथाय बेफोर भटार लिस्टआव फैयाखै। बिजेपि दोलोआ बिसायख'थिखौ लानानै सोलो बानायदों होननानै अजदखौ होयो बेरेखा दोलोनिफ्राय। ओजोंहाय आसामनि 126 बिधान सभा बियाबनि मादाव एनडिएआ 103आव देरहानायनि आसा दं होननानै फोरमायथियो हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। सिगाङाव मोन 90मोन, दा सिमा दाफामनाय बा डिलिमिटेसनजों 13निफ्राय 15 मासियाव देरहाबावनायनि आसाया बांदों होननानै फोरमायथियो। 103 आसानि मादाव 100% जानो हागौ, बा 90% बा 80% जाफुंसारनो हागौ। नाथाय मोन 22 मासियाव बिजेपि दोलोआ बिजाथि फसङोबाबो देरहानायनि आसा गैया, अब्लाबो एनडिएनिफ्राय जुजिगोन होननानै फोरमायथियो हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। जोंहाय सोरनिबा भटार लिस्टनि ड्राफ्टआव माबाफोर जेंना फैदोंबा बेखौ जाहाथे 22 जानुवारिनि गेजेरावनो भारतनि बिसायख'थि आय'गनिसिम अजद होयो, बेनि थाखाय फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। 22 जानुवारिनि गेजेरावनो जाहाथे माबाफोर अजद होनो गोनां दङबा बा माबाफोर सोलाय सोल' खालामनो गोनां दङबा खालामनो हागोन होननानै फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा। आथिखालाव अनलाइननि गेजेरजों रां थगायनानै जाग्रा गोबां सुबुंफोर दङ। गोबांखौनो हमनो हाबाय, नाथाय दासिमबो गोबाङानो सिरियै खामानिखौ मावगासिनो दङ आरो गोबां सुबुंफोरानो बेनि बोलिबो जानो गोनां जादों, अदेबानि दुथांफोरनि बोलिबो जानो गोनां जादों गोबां सुबुंफ्रा। मरिगावनिफ्राय 3 साइबार क्रिमिनेलफोरखौ हमनो हादों पुलिसआ। पुलिसनि गेदेर जाफुंसारनाय, अनलाइननि गेजेरजों थगायनानै गोबां सुबुंफोरनिफ्राय रां थगायनानै जानाय बा थगायनानै जाग्रा 3 साइबार क्रिमिनेलखौ हमनो हादों। 3खौबो एरेस्ट खालामबाय। 3बो मयराबारिनि थागिबि। पुलिसजों हमजानाय 3 दुथांफोरनि मुङा मुक्तार हुसैन, बाहारुल इस्लाम आरो मुस्ताक आहमेद। 3बो खारखुमानानै दङमोन, दा पुलिसनि जेयाव नांबाय 3 दुथाङा। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।